नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आंनि चेनेल होनबाबो रं जासिगोन नामा मानो होनबा बे इउट्युब चेनेलखौहाय फार्स्टआव आंनि फंबाया खुलिनायमोन आरोखि आंखौ ब्लग बानाय होननानै बिनि उनावहाय बाबा होननानै आं पासपर्टफोरखौ बावगारलाङोलै आब' होननायखाय थ' सुजित माने आंनि रेजिस्टार जानाय हौवा सुजितआहाय दा बेखौ चेनेलखौ सालायो ओमफ्राय आं ब्लगखौ बानायो आरोना बेनिखायनो सम सम बानायगोन ना बानाया जायो थ' आं दिनै आंनि पार्सनेल लाइफआव जा प्रब्लेम जाबाय थादों नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै मानो होनबा फेसबुक मेसेन्जार वाट्सएप आंनाव बहुद सोंबाय थादों माने रिप्लाइ होनोनो बाबाय आरोना आं सिरि थादोंमोन सानदोंमोन माने सल्भ जागोन नामा मोजाङाव फैगोन नामा होननानै थ' सिमा बारबाय किसुमान मानसिया आंखौसो रं सानगोन बेनिखायनो आङो बुंना दोननांगौखौ गोनांथि सानबाय आरोना लोगोफोर साननैसो सिगाङाव आं मोनसे भिडिअ बानायखादोंमोन जे आं लाइफआव माबा मोनसे आं बिराद गिदिर झटका जाबाय होननानै बुंदोंमोन आरो आं ओमफ्राय फेब्रुवारियावहाय गलांबा माने जों जिथु दा श' जागासिनो दं बेनिफ्राय गलांबा आं मोजाङै भिडिअ लाबोगोन होन्दोंमोन खिन्थु एसे बारा जाबाय बेनिखायनो आं दिनै बुंनोसै आरोना लोगोफोर बिराद साहस खालामदों आं बिराद सिरियै दंमोन माने मोजाङाव फैगोन दे जेबो नङा खनसे गोरोन्थि मावबाय मोजां जागोन नामा बिदि सानदोंमोन आरोना खिन्थु मोजां जानायनि लामायाव गैला बारासो जालांबाय आरोना लोगोफोर आं दा फारसेनिफ्रायथ' बुंजोबनो हाला जा एसे बुंनोसै आरो नोंथांमोननो आं कर्ट मेरेज जादोंमोन 2020आव माने बिनि सिगां आं जायजों कर्ट मेरेज जादों सुजित देब बर्मा थ' बियो त्रिपुरानि ककबर' माने बिसोर त्रिपुरानि बर' आरोना एसटि आंबो एसटि बिसोरबो एसटि ट्राइबेल बेनिफ्राय बे गुवाहाटियावनो थायो बेयावनो थायोमोन आरो माने खामानि मावो सासे DOP डाइरेक्टर फिल्म मेकार आरोना बियो ओमफ्राय शुटिंनि थ्रुयैनो आङो बेखौ लोगो मोन्दोंमोन माने आं बिदा बैसोआ देरसिन नालाय आंनिसाय 13 इयार्ससो गिदिर जागोन आरोना थ' आं दादा होनखायोमोन आरो बेखौ ओमफ्राय बिदिनो जोङो बहुत सिगांनिफ्रायनो सिनाकिखा नालाय बिबो आंखौ मिथियो आंबो बेखौ मिथियो बिदि आरो बेनिफ्राय 2020आव बिसोर माने सानैसे मानसि लानानै माने आंखौ नायनो फैबाय आरोना खनथामसोआनो फैदों आरोना थ' मामोना राजि जायाखैमोन माने त्रिपुरायावसो एथ' गोजान हरा बिब्दिमोन आरोना थेवबो जों सानैदो रायलायखायो जेथिया गोसो मिलायखायो जेथिया ओमफ्राय बिसोरनि न'खराबो एक्सेप्ट खालामबाय जेथिया थ' मामोना दे गुवाहाटियावनो थागोनबालाय बिसोरनि बिमा बिफाया होनबाय जे माने नोंसोरनि जोंनो खामानि मावनाय साननाय नाङा नोंसोर सानैबो कालसार लाइननि मानसिखा सानैबो बुजिलाय बा गुवाहाटियावनो था बोसोराव खनसे खननै फैबानो जागोन त्रिपुरायावहाय न'आबो गोजान जायो बिब्दि होनबाय आरो बिसोरनि न'आ माने नोंसोरनियाथ' गोजानखा खिन्थु बिसोरनि न'नि मानसिफ्रा बिराद अनो दासिमबो अनो आं बिसोरनि न'नि मानसिखौ गाज्रि बुंनो थाङा गासिबो मोजां बहुत सापर्ट खालामबोदों बेखौबो आं बिदिनो माने होनबा आंबो सासे एक्ट्रेस जाहैबाय गावबो सासे फिल्म मेकार थ' जोंथ' माने लोगो हमलायनाय जागोन बा लोगो मोनलायबाय थागोन मालाबा दोनबोनाय लाबोनाय बिदि गाज्रि नुयो होननानै बिसोरनि फेमिलियाबो माने नायनो फैबाय माने बन्द'बस्त जालायबाय थ' बिदिनो 2020आव लकडाउननि उनाव आरोना माने कर्ट मेरेज खालामबाय मानसि लानानै जोंनिबो मा फंबाया खालामबाय जोंहाथ' बाबाबो गैखाया नालाय रावबो गाहाय मानसि गैया हौवा मानसि बिदिनो आरो हाबा गिदिरबो खालामनो हाया होननानै थाथ'दों आरो कर्ट मेरेजल' खालामना दोनथ'नानै ओमफ्राय दा नेक्स्ट इयार माने बिसोरनि न'खरा एबारथ' आङो साननैसो सिगां माने श' जानायनि सिगाङाव थांना फैखाबाय थ' दादामोना बाथ्रा होदोंमोन आरो नेक्स्ट इयार नोंसोरखौ हाबा होनोसै रायजो लानानै बिब्दि आरो माने जोंनि रिलेसना बिदि माने बेजों थांथारनाय बिदि जायाखै आरोना कर्ट मेरेज खालामना दोनदों ओमफ्राय बोसोरावहाय जों खनसे बिदि आलासि जानो थाङो आरो आं खननै थांफेरबाय आरो बिसोरनावहाय खिन्थु बिसोरनि न'खरनि बेब'हार बा न'खरनि गासैबो मानसि आंखौ बहुद अनो फन खालामो खबर लायो दासिमबो खालामा बुङा आङो बिसोरनि न'खरनि मानसिखौ आं दुसिनो थाङा खिन्थु जेब्ला जोंनि थियेटाराहाय प्रेक्टिस आरोना 9 जुलाइआव जादों थ' 10 जुलाइआव बिसोरनाबो मोनसे फिल्म आरोना फिउचार फिल्म मोनसे बिसोरो शुट खालामदों बेयाव आं जेबो मिथिया आरो सोर दंमोन खालि आं जायफोर आंखौ कर्ट मेरेज होदों चन्द्रशेखर दास दादा बेनिनो प्रडाक्सनमोन आरोना बिसोर जयै खामानि मावदों थ' खामानियाव बेस्थ' थाखायो बेबो थायो आंखौ डिस्टार्बबो आंबो बेखौ डिस्टार्बबो जोंनाव फोथायलायनाय दं बुजिलायनाय दं खामानियाव बेस्थ' थायो सोरथो बिदि जागोन सानगोन आरोना खारन जोंबो दुनिया गिदिङो मोजां गाज्रि मानसि लोगो मोनो गाव स्ट्रं थाबा जेबो जाया बिदिनो जों सानैनि गेजेराव फोथायलायनाय दङ गाव उइक जाबासो थार्ड पार्सन हाबो थ'
मोजां गाज्रि मानसिखौथ' नों जेरावबो नुखागोन आगानफ्रोमबो नुगोन बेखौ सायख'नाया गावनि सायावसो सोनारो बिदिनो दा माने शुटिंआवहाय सासे एसिस्टेन्ट गोदानै सिखायदों आरो ना खामानि बिसोरजों मावजाबदों आरो तेजपुरनि सुभांगि केवट होनाय आरो ना बेंगलिसो जाखोना एसामिस जाखो मोजां मिथिला तेजपुरनि आरो बे सिख्लाया नुनायावबो लुक्स गैया मोदोम फिसायै आरो टिक्लि मिक्लि गाहाय बोरैबा बिसोरो माने शुटिंनि थ्रुयैनो क्ल'ज जाबाय आरो ना बाट आं मिन्थिया मानो होनबा आं मोनसे समावहाय माने बेनि फेसबुकखौ नायोमोन माने आं जिथु जोंनि हासबेन्डबो बुंनो बाबाय आं एक्स हासबेन्डसो होनसिगोन आरो ना उफाय गैला थ' बिनि फेसबुकखौ आं चेक खालामोमोन चेक खालामनाय ओरैनो माने बयबाबो जेलेस जायोना हयनै नहयनै सोरबा मेसेज खालामलाबायबा हरनिफोरावथ' बिदिथ' बियो आंनि नोजोराव जेबो गाज्रि नुवाखैमोन खिन्थु थेवबो आङो माने ब्लक खालामोमोन आरो सोरबा मेसेजफोर खालामबाथाय ओमफ्राय खालामबाथ' माने इम्परटेन्ट मानसिनिबो मालाबा आं खालामफ्लांबाय आरो बेवहाय रागा जोंनानै बे आंखौ फेसबुकाव ब्लक दोनबाय बोसोरनै जादों आरो ना फेसबुकाव आंखौ ब्लक दोननाया ओमफ्राय बिदिनो नांलायबा जोंथ' सानैबो गेजेराव 1.5 मास गाहाम 2 मास गाहाम नांलायनानै सिरि थालायखायो आरो ना थाब बिबो जेना आंबो जेना बिदि जायोमोन आरो जों एसे ओमफ्राय हामफिनो मोजां जाफिनो सोरहाथ' रिलेसनाव नांलायनाय जाया बोराबलांनाय नांलायनाय जाखायो बयहाबो खिन्थु बेफोरखौ जेमान सिरियास सानाखैमोन आरो जोंना मोजां जाफिनलायोमोन नैबार खनसेयाव माने मा जाखो आंबो खामानियाव बेस्थ' दंबाय थायो बेबो मावदों आंबो मावदों गावनो थिनहरखायो माने बे समावनो मावदेनां जुदि जोङो हाबा जाथारो बेबि प्लेनिं खालामबा जोङो नोंबो आंबो माने एसेबां खामानि मावनो हानाय नङा दानो मावना लाखा आरो एक्ट्रेस हिसाबै जों सब टाइमाव मावनो हाया दानो मावखा होननानै गावनो सापर्ट खालामो बा गावसिनि न'खराबो सापर्ट खालामो आंनि न'खराबो सापर्ट खालामो खारन दिनै फैदों बा मावनो हादों बिदि जागोन होनना सोर सानो आरोना थ' बे सिख्लादों क्ल'ज जालायनानै बिसोर मा खालामखो एक्सट्रायै माने जायगा बेरायबाय नाइट स्पेन्ड खालामबाय बे बाथ्राखौ आं मिथिया खिन्थु आं फेक एकाउन्ट दङ बिदि आं फेसबुकखौ चेक खालामबाय थायो बिसोर सानैनि इम्परटेन्ट होलायनायखौ आं फेसबुकनि थ्रुयै नुबाय थाबाय आरो ना लोगोफोर थ' आङो सन्देह खालामनानै रावबो बुंहराखैबा आं सोंदोंमोन माने बेखौ नोंखौ आं सोलायनाय मोन्दों माबाफोर आंखौ लाखुमादों नामा थ' गावनो बुंना लाबाय औ आं सासे सिख्लाजों बिदि रिलेसन जादों माबा जादों थ' बयबाबो गोसो गावगोन ना आं बिराद हार्ट जाबाय माने इमान फोथायनायनि गेजेराव नोङो आं थासेयाव आं थैयाखै आंजों गारलायाखै नों बिदि बोरै बिब्दि जानो हाखो थ' आं खनसे गिदिर जाबाय निमाहा होनानै माने सिरि थादोंमोन आरो माने मोजां जागोन खोमा होननानै खिन्थु बियो माने आं बेखौनो लासिगोन बिदि जाबाय आरो माने आंखौबो गारगोन होना ओमफ्राय बेखौबो लागोन होनो थ' आं बिदि लाइफआव बोरै थानो हानो ना आंहाबो फिउचार दङ थ' बे आंनि लाइफनि फैनायनि सिगां माने आंहा बिमा बिफा दं आंनि न'खर दङ फंबाय दङ ना आं निजेनो गावनो हौवासा गावनो हिन्जावसा आंनि फेमिलियाव आं स्ट्रं जाखानांगोन बेनिखायनो दिनै स्ट्रं जानानै एसेबां गिदिर घटना जालांनायनि उनावबो आं दिनै स्ट्रं खालामबाय थादों माने गोसोखौ हमथानानै आरोना बेलेगबा बायग्लिगौमोन थैगौमोन बाट आं बिब्दि नङा मानो होनबा बेखौ लोगो मोननायनि सिगां आंखौ माया एसेबां खस्थ' खालामनानै दिनै जोनोम होदों फेदेरबोदों आं उन्दैनिफ्राय न'खरनि खस्थ'खौ नुबोदों आं स्ट्रागोल खालामदों लाइफखौ बिनि थाखाय आं मानो बिदि जानो ना थ' गोबाङानो सोंबाय थायो बेखायनो आं बिनि भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन बाट आं लाबोदों आरोना साहस खालामनानै ओमफ्राय दा बियो बिदि थाखाबाय अलरेडिथ' आं बिनि लाइफआवथ' थांफिननो हाया नालाय थ' आङो कर्ट मेरेज जादोंमोन ना थ' डिभर्स लानो सानबाय आरोना माने क्लियार खालामबाय आंनि न'खरजोंबो आं रायज्लायबाय मा आङो बिदि मानसिजों थांफिननो हाया खारन बे अलरेडि सोदोबा दं गासै दुखु टेनसन सासे हिन्जावा सहायनो हायो बाट हासबेन्ड शेयार खालामनो हाया आंबो बिब्दि नङा थ' आं बिदिखौ सहायनो हाया माने बिराद दुखु मोनदों आं बिराद गाबदों बिराद टेनसन लाबाय आंजों जुरि थाफाया आं बिराद जुरिदों रायजो राजा आंखौ दिनै जुरियासो सामलायबोदों आरो आं न'खरनि थाखाय साहस खालामना दं आं दुरबल जाबा आंनि न'खरा माबायदि जागोन होनबा आंखौ नायग्रा रावबो गैया बा आंनि न'खरखौ रावबो नायग्रा गैया आंनो आरजिनांगौ आंनो नायनांगौ बेनिखायनो सोरबा हौवानि थाखाय बा सोरबा सेंग्रानि थाखाय आं मानो गोसो बायदों टाइम लागोन आंनो बेखौ बावनो पास्टखौ बावनो टाइम लागोन खिन्थु आं डिसिसन लाबाय लोगोफोर आं बेखौ डिभर्स होगोन आरोना थ' जों डिभर्ससिम थांबाय जिदिनखालि आं मिथिदों बिदि सोंलायनाय जादों एसे नांलायनाय जादों बिदिननिफ्राय आं दिनैखौ ब्लक कन्टेक्टबो गैलाया खिन्थु बे हिन्जावजों अलरेडि दा गुवाहाटियाव आगोल जिथु पुराना रुम दंमोन बे रुमखौ गारनानै दा बिसोर गोदान रुम लाबाय आरोना बिसोर सानैजों थायो आरो ओरैबायदि फाल्तु जागोन जाय सिख्लाया हिन्जाव दंखायो कर्ट मेरेज जाखाबाय होनना मिथिनानै हाबाल'सो जायाखै गामि लानाय जोङो हौवा हिन्जावानो ना कर्ट मेरेज आयेननि मथेथ' जों हौवा हिन्जावानो ना बेखौ मिथिखाना थार्ड पार्सन फैयो आंनि जिउआवल' नङा बिदि बुहुत हिन्जावफोरनि जिउआव जागासिनो आंनि देरसिन बा आंनि उन्दैसिन बिब' बिनानावफोरनि लाइफआवबो जादों बिब्दि हिन्जाव थाखाना गथ' थाखाना मालायजों टार्म्स लाबावो
बिदि दा जाथों बा बिदि दा जानो चान्स हो आरोना आं बहुत फोथायो मानसिखौ आं जेरै बिदि सानना लायो आरोना बिराद फोथायदोंमोन आं बेखौबो सासेखौ नालाय सासेजोंनो आं मोजाङै दंमोन अनदोंमोन फोथायदोंमोन बाट बिदि जागोन सानाखैमोन जोंनि रिलेसनाथ' बिराद मोजांमोन जों माने नांलायलायामोन बुजिलायोमोन अनलायलायोमोन बिदि हरखाब बोरै जाखो आंनि जिबो माने शक आरोना बिराद गोदोर झटका मोन्दों आरो आङो फोथायनायाखै माने फोथायाखैनोमोन आङो ओरैनोसो होन्दों नंबाय थादोंमोन आरोना उनाव मिथिलांजोब्बाय फारसेनिफ्राय आं डिटेल्स लाबाय मिथिबाय नंगौ होनना मिथिखाबाय दा थुलमुल आं बेखिनिखौनो बुंबाय थ' आं बेजों जेबो गैला आं डिभर्स होनो आखायाव लाबाय आरोना थ' थियेटारखौथ' आङो स'खौ खालामखानांगोन जेसेबां दुखुबाबो आं खालामखानांगोन बिनि गेजेरावनो आंनि फंबायनि अपारेशन जाना थांबाय बिनि बिफा थैलांबाय बेसे टेनसन गासै साइडजोंनो बिनि फारसे गावखौ सान गावनि न'खरखौ सान बहुद टेनसन थायो आरो माने आङो स' गाख्रामफोरबो माने मानसिफोरा सोङोना बे बोरै दङ बिनि बागै सोङो मिथिनायफोरा आं खोन्थानो बाबाय आरोना आरो मेसेन्जाराव वाट्सएपाव बिराद सोङो मा जादों माने थ' आं दिनै बेखायनो आंनि चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायबाय आरोना नोंथांमोननिसिम थ' गाज्रि कमेन्ट्स दा खालाम हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालाम इमान टेनसननि थफ्लाखौ जुनानै माने वान साइड आं मिनियो वान साइड आं बिराद हार्ट जाना दं थेवबो आं माने साहस खालामना खारन जों एग्रिमेन्ट थायो जितानिफ्राय जों सेप्तेम्बरनिफ्राय जों ओंखारदों जुलाइ 9आव जों रिहार्सेल खालामदों सेप्तेम्बरनिफ्राय जों ओंखारदों स'आव फेब्रुवारियावसो जों गगोन सोरबा मानसि थैबाबो जों थांनो मोना खाथि पेन्डेलबासो जों थांनो मोनो थिग बिदिनो आं बिसोरनि न'खरनि मानसि बिफा थैनायबो आं थांनो मोनाखै दुखु मोन्दोंबाबो आरो आंनि फंबायनियाव थांनो मोन्दों सानथाम गेप दंमोन बेयावसो आं टाइम होनो हाबाय अपारेशनावहाय आरोना थ' जों थांनो हाया दा आं बिदि जादोंबाबो आं थांना आरो थांनानैबो लाब गैखाला अलरेडि बियो सोरदोंबा दंखायो मोनसे रुमावहाय थाखायो रुम लाखाबाय सानैनि थाखाय बेखौनो लानो डिसिसन लाबाय खिन्थु आं गोसोबा जा गोसो बेखौनो खालामनो हायोमोन बाट आं खामा मानो होनबा बे अलरेडि सोलायखाबाय मा लाब दं बिनि लाइफआव थानानै ना ओंखायनो माने आं जेबो खालामा आंनो जास्ट डिभर्स नांगौ आं मेन्टेनेन्स केसबो खालामगोन बेखौ आङो जा खालामनांगौ आं खालामगोन जेथिया फेब्रुवारि फैगोन आं जेब्ला न'आव थांगोन बेखौ आं केस गेलेगोन मानो होनबा एथ' सहसावथ' गारनाय जाया मानो होनबा हिन्जावसा मानसिनाव दाग थायोथ' कर्ट मेरेजसो आं जाबाय बेखौ जों हौवाना सिनायथि होबाय दुनिया खारनाय फेसबुक जा इउटुब जा बे बुस्थुआ आंनाव दाग नांबायना जेमानबाबो थ' बेखौथ' आं एसेबां सहसाव गारनो हाया ओंखायनो आं जा खालामनांगौ आं खालामसिगोन उनावहाय लासै लासै मोनसेनिफ्राय मोनसे आं खालामलांसिगोन आरो केसखौथ' गेलेखानांगोन मानो होनबा आयेन मथे आं बिनि हिन्जाव अलरेडि बे डिभर्स जायाखै बे रावखौबो हाबा लानो हाथ'वा साइन खालामागौ मानि डिभर्स साइन खालामागौ मानि बिसोर थानो हागोन मानो होनबा बिराद गाज्रि आयेन दाबाय दाना हाबा जाखांनाय हौवा हिन्जाव थाखाबाबो माने एक्सट्रायै सोरखौबा गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड लानो हायो बे बुस्थुनि थाखाय बिराद मानसिफ्रा दाना गिला फाल्तु जालांगासिनो दं आरोना आं बे बुस्थु मोनसे आयेनखौ मोजां मोनासै उफायथ' गैला आयेनानो बिदि जाखाबाय जेला ना मा खालामनो हानो थ' जियानो जादला माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला निमाहा बिनाय थाबाय गासैनिसिमबो आंखौ गाज्रि कमेन्ट्स दा खालाम आं निजे लाइफखौ माने सोलायनो पास्टखौ बावगारनो ट्राइ खालामदों निजेखौ स्ट्रं खालामनानै आं श' खालामगासिनो दं मानो होनबा आं मावाबा आंनि न'खरा मोनजाया आं बहुत सिम्पोल न'खरनि मानसि आं श' खालामनानै बिराद गाबनो ओंखारो बाट निजेखौ आं मानो गाबदों माने एफा एपि दं सोरदोंबा आं मानो गाबदों साननानै माने निजेखौ स्ट्रं खालाम आरोना आं दाबो बिराद डाउट खालामनानै गाबनो ओंखारदोंबा माने हमथानानै आङो नोंथांमोनदो बे भिडिअखौ लाबोदों आरो ओमफ्राय बेखायनो आं टाइम लादों माने नायदोंमोन आरो आं माने खनसे भुल जाबाय रिलेसनखौथ' नों सासे हिन्जावा हथात माने जोङो कर्ट मेरेज जाबाय जेथाय हाबा जानायानो ना थ' रिलेसनखौ हथात सेफायनो लुगैया मोजां जागोन नामा मोजाङाव फैगोन नामा सोलायनो हागोन नामा होननानै आं लाबाखैमोन आरोना बयबो थिनबाय जे माने नोंहा प्रब्लेम फैगोन नोङो क्लियारिफिकेसन भिडिअ होना दोननाया मोजां होनबाय नालाय थ' आं बयनिबो थिनाय लेखा आङो दिनै बानायबाय आरोना थ' बेजों आंजों बर्थमान जेबो गैया आं फ्रि जानानै डिभर्स एप्लाइ खालामगोन मेन्टेनेन्स केस खालामगोन आङो नायनोसै बेसे गोबावजों सल्भ जायो बाट दा सुरु आरोना माने बेजों जेबो गैला माने सजोबबा केस गेलेसिगोन आरोना लोगोफोर दाथ' बे गारगोनबो ना गारना खिन्थु बिदि अलरेडि थाखाबाय माने बे गारगोननि मुंखौथ' लाखाया खिन्थु आं थाया आं डिसिसन लाबाय आं थाया मानो होनबा आं हासबेन्ड शेयार खालामनो हाया सानै लाइफआव आं थानो हाया मानो होनबा देनां दानो मिथिनाय बिराद मोजां जाबाय देनांबा आं प्रब्लेम जागौमोन हाबा जाथायनाय बा थांथारनाय बा गथ' सथ' जानायबा आं बेसे प्रब्लेमाव गोलैगौमोन दाथ' कर्ट मेरेज जादों बेनो मोनसे गिदिर दागोबावसो थ' जेबो नंला मानसिफोरा लाइफआव बिनो लाइफ बिनो संसार दुनियाखौना गिदिर गिदिर घटना जानोबो मोजाङै दङ थ' आं बुहुत साहस खालामखानांगोन दुखुबाबो आं ओंखायनो सोरबा आंखौ मोजां मोनबाबो आं जेबो मोना गाज्रि मोनबाबो आं जेबो मोना गासैनिसिम आं थेंक इउसो होगोन आरो बे जे आंखौ बिदि खालामलांबाय आं बेखौ थेंक इउ होगोन मानो होनबा आं मानसिखौ थाब फोथायोमोन मानसि जातिखौ आंहा दा फोथायनाय गैला गियान होबाय आरोना आंनो लेसन होबाय थेंक इउ
बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा होनदों आरोखि दाबो फन हरनानै जे जों दङ जेबो टेनसन लानाङा सल्भ जागोन दे उनाव मोजां जागोन दे बोरै मोजां जानो बिसोर आंजों थाफाबालाय मा जानो मानो होनबा दाथ' अलरेडि बियो माने सोदोबा दंना आं बोरै सहायनो हानो इमान बाथ्राखौ सहायनाथ' आं दङ खारन आं सानदों जे मोजाङाव फैफिनगोन दे मोजां जागोन खोमा आं होननानै गोसोखौ हमथादोंमोन आरो खिन्थु बे फट' लाजाबनाय खाथियाव जिरायजाबनायखौनो गावनि मानसिखौ सहायनो हाया दाथ' बेयाव सोदोबा दं बेखौ बोरै सहायनो ना लोगोफोर बेनिखायनो आं सानबाय बेनिफ्राय आं गोजान जानोसै आं गावनो गोजान जानोसै होननानै आं डिसिसन लाबाय आरोना लोगोफोर आरो पास्टखौ लानानै बा बिनि मुंखौ लानानै आंनाव जेबो दा सोंसै आरोना लोगोफोर हार्ट जायो माने आं बुंनो लुगैला माने आरो बिनि माबाखौनो रायखांनो लुगैला आं जिखिनि माने जि जाबाय जाबाय थांबाय आरोना आं बावगारनो ट्राइ खालामदों आं बावगारलांगोन टाइम लागोन एसे आं दा सोरखौबा आंनि लाइफआव फैबाबो आंखौ फोथायनो हथात आं हाया बा आं बेफोरखौ सानथ'नोबो हाया आंनो टाइम नांगोन बुहुत बेनिखायनो प्लिज जेबो दा सोंसै आरोना लोगोफोर आरो बे चेनेलजों आङो थाखा फैसा मोनगोन आरो आं बे चेनेलखौ खुलियाखै आंनि फंबायनि जुराव आं खुलिदों बे चेनेलखौ नोंथांमोनजों शेयार खालामना मोजां मोनो हिसाबै आरो बे चेनेलखौ बिसो इउज खालामो आरो माने बिसोर सामलायोमोन खिन्थु आं भिडिअखौ आं होबाय थायो भिडिअ मनिटाइजबो खालामखायाखै आंबो खालामाखै जि जायोबा जाथों होननानै आं थादों आरो जास्ट आं खिन्थु आं भिडिअखौ लाबोगोन मानो होनबा मेम'रिनि थाखाय आरोना लोगोफोर थ' दिनै भिडिअ एसेनोसै बाय